सानसे गोजोन हर गेजेराव आंनि गोजोन सिमाङाव सोरमोन नों जोहोलाव नुहां नुवाहां थांहां फैहां सिमां देरायाव बेसेबा गोबाव जिरायनानै मा बाथ्रा फोरमायदों नों खोनाहां खोनायाहां फुथिहां फुथियाहां फागुननि जावलिया बारा खोलो खोलो बारलांबाय नाथाय मिथिनो मोनासै नोंदि सोर आंनि सिमां देरायाव सेर सेर मादि दुखुनि बाथ्रा फोरमायदों आंनि थौले गोसोआव दुखुनि देंखो मुसुरनानै हाव हाव फोरमायलांबाय नों आंनि लाइमोन गोसोआव मोजां मोननायनि बाथ्रा नोंनि फोरमायथि बाथ्राखौ लिरखांना दोननो गोसो जादों नाथाय सानजानिफ्राय ओंखारनाय साना गुबुन फारसे बरायलांबाय